असम लाइफ बिभूषण बान्था असम लाइफ बिभूषण बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावनाय जाबाय। समाज हारिमुनि फारसे अबदान होनाय हादोरसानि साबा गागि सुबुंनो असम लाइफ बिभूषण बान्था फोसावनाय जादों। बर'नि गागि देंखोगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिनो असम लाइफ बिभूषण बान्था फोसावनाय जादों। गागि थुनलाइगिरि फणेन्द्र कुमार देब चौधुरीनो असम लाइफ बिभूषण बान्था, गागि देंखोगिरि दिपेन बरुवा, गागि दाउ संरैखागिरि डक्टर पुर्णिमा देवी बर्मन आरो गागि एडभकेट अंशुमन बरानो असम लाइफ बिभूषण बान्था फोसावनाय जादों। असम लाइफ बिभूषण बान्थानि थाखाय सायख'जानानै गोजोननाय फोरमायदों देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया। लोगोसे बिथाङा असम लाइफ 24 आरो बड' लाइफ 24 नि CMD निपेन दासनो साबायखर जासियो देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया। आं सुलेखा बसुमतारि, मेथाइ रोजाबगिरि। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो मोननानै जोबोद गोजोनगोन दि आसाम लाइफ 24 लोगोसे बड' लाइफ 24 बेनिफ्राय बे चेनेला दिनै 6 बोसोरनि उनाव 7 बोसोर जानो थांगासिनो दं। 7 बोसोराव हाबबाय। बे 7 बोसोराव हाबनाय लोगो लोगो देग्लाय आंनो रोजाबगिरि हिसाबै आसाम लाइफ 24 बिभूषण बान्था होनो फोसावदों। आं दिनै बे बान्थाखौ आजावनो थांगोन फैगौ 7 अक्ट'खालि 7 फेब्रुवारि। बेनि थाखाय आं आसाम लाइफ 24 आरो बड' लाइफ 24 बिनि बिगोमा CMD मानगोनां निपेन दासनिसिम जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। मख'जाथावना दि असम लाइफ 24 नि 6थि बोसोरारि आबुं फालिथायनि 7 फेब्रुवारियाव गथायनाय जागोन बे सन्मानखौ।